ओरैनो जोङो खेराइ फोरबो खुंनायनि गुदि थांखिया जों बेखौनो फोरमायनांगोन, बर'फोरनि गेजेराव जोङो खौसेथिखौ लुबैयो, गोजोनखौ लुबैयो आरो जौगानायखौ लुबैयो। दा बे थांखिजों थांनाय बोसोरनि बाथ्राफोर जोङो बड'फा उपेन्द्र ब्रह्मनि दैदेननायाव जि मोनसे बर' हारिनि रैखाथि थामोन्थाखौ लानानै सोमावसारनायाव बाहागो लाबोजेनदोंमोन, बड'फाया जोंखौ दैदेनदोंमोन। बेनि गेजेरजों बर'फ्रा मोनथाम गोरोबथा खालामबाय। बे मोनथाम गोरोबथानि जि मोनसे जौगानाय बा मोनथाम गोरोबथानि गेजेरजों बर'फ्रा जाय स्टेजसिम जों सफैदों, बे दाबो जोंनि रैखाथि थामोन्थानि बाथ्रा, जोंनि मोनथायनि बाथ्रा, संजिर सुबुंनि बाथ्रा, बेखौ मोनफुंनाया दाबो जोंना आबुं जायाखै, बेखौ जों बुंनो हायो। ओंखायनो जोङो दिनैहाय BTR मोनबाय, BKWC मोनबाय, अब्लाबो जोंनि जेंनाफ्रा जोबा जोबा आरो जोंनि गेजेराव खौसेथिनि आंखाला दाबो दङ। ओंखायनो दिनैबो जोङो बे खेराइ आर'जनि गेजेरजों, खेराइ फोरबोजों आरो लोगोसे बाथौ आर'जजों आरो आफा परम ब्रह्मनि नामाव जग्य होनायनि गेजेरजों जोंनि गेजेराव खौसेथि, गोजोन आरो जौगाथायनिनो रादाबखौ जों होनो नाजादों। आरो बेजों लोगोसे सरकारखौ जों नारसिननो नाजानाय जादों जे थाबैनो फैगौ लकसभा बिसायख'थिनि आगोलाव जोंनि बर' कछारि वेलफेयार समाज काउन्सिलनि जि मोनसे जेंना बा मावफुंजायै आरो लोगोसे BTR नि जि मोनसे सिमा बारायनाय आरो मोनसेया जाहैबाय कार्बि आंलंनि इसुनि सायाव सरकारा थाबैनो सुस्रांनायनि लामा लानांगौ, बेखौ जोङो बुंनो लुबैगोन। मानोना दुलाराय रायजो राजाया लुबैदों, जों लुबैदों, बयबो लुबैदों बर' रायजो राजाया। ओंखायनो दिनै इसोरनि नामाव जों आर'ज गाबदों, आफा बोराइ बाथौनि मुङाव जों आर'ज गाबदों, खेराइ होनो नाजादों आरो लोगोसे आफा परम ब्रह्मनि नामाव जोङो जयग' आहुथि होदों, जाहाथे जोंनि गासैबो जेंना जेथो खैदां खैफोदफ्रा जोङो बेनिफ्राय उथ्रिसार जानो हाथों, बारग'लांनो हाथों आरो हारिनि माबा मोनसे मोजां खामानि मावनो हाथों। बर' हारिखौ बड'फानि जि मोनसे मोन्थोरजों जोङो खोन्थालांनाय लामा, बे लामाजों थांनानै बर' हारिखौ बुहुमाव जौगासारनाय मोनसे हारि दाहैनो हाथों, बे मिजिंजों जोङो दिनै खामानि मावनो सिगांबोदों, नाजागासिनो दं।